खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि इउट्यूब चेनेल स्वrji The creativityयाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 15 सेप्टेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार निउज आपडेटफोरखौ बर' रावजोंनो मोनबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लागोन होनना आसा खालामनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार निउज आपडेटफोरखौ नायनोसै। गिबियावनो दङ बियार फेरेंगा आरो पृथ्वीराज नारायण देब मैचनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय खौरांखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बुंनो थाङोब्ला आथिखालाव पृथ्वीराज नारायण देब मैच बिथाङा UPPL एबा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बायदि रावजों सोंखारिबाय थानायखौ नुनो मोनदों। लोगोसे बिथाङा आथिखालाव बबे राजनीति आफादजों लोब्बा दं बेखौ दासिमबो रोखा मिथिनाय जायाखैमोनब्लाबो बिथाङा आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारखौनो थांखिनानै सोंखारिनाय नुबाय थानो मोननाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव BTRनि मावफुं सोद्रोमा एबा मोनसे समनि बारग' NDFBनि सासे दैदेनगिरि बियार फेरेंगा बिथांखौ लानानै गोबां बाथ्रा सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैया बिथाङा बारग' NDFB बियार फेरेंगाखौ 2 नाम्बार एबा 2 नाम्बार प्रफेसार होनना बुंनायजों लोगोसे बिथाङा न'खराव माइ माइरं बायनानै होनो हायैनि थाखायसो NDFBआव थांदोंमोन होनना गोख्रों अजद दैखांनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो बिथाङा बियार फेरेंगाखौ ट्रेनिं गैजायै सासे दैदेनगिरि होननानैसो बुंनाय जादों। UPPLनि अफिस सेक्रेटारि एबा UPPL प्राइमारि मेम्बारशिप कमल आजाद बिथांखौ बिबाननिफ्राय बोखारनाय जाबाय। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया BTR सरकारनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लायाव गासै 10 लाखनिबो बांसिन बिफां फुलि गायनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखि लानायखौ नोजोर बोनानै कमल आजाद बिथाङा बायदिसिना सावरायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव बिथांनि बाथ्राफोरा UPPL दोलोनि थांखिनि हेंथायै बुंनाय जादों, जायखौ लानानै UPPL दोलोनिफ्राय मैया मोनसे गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों कमल आजाद बिथांखौ अफिस सेक्रेटारि आरो UPPL प्राइमारि मेम्बारशिपनिफ्राय बोखारनानै होनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ BTR सरकार आरो आसाम सरकारजों बानजायजानाय 10 लाखनिबो बांसिन बिफां फुलि गायनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखि लानाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय नुनो मोननाय जादों। नंगौ, BTR सरकार आरो आसाम सरकारनि नाजानायाव आथिखालाव मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द ओनसोलाव गासै 10 बिगासो हायाव 10 लाखनिबो बांसिन बिफां फुलि गायनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखिजों हाबाफारिखौ जागायनाय जादोंमोन। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैयानि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माआबो बिफां फुलि गायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनानै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो गोजोननायखौ फोरमायनायजों लोगोसे बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिबावनाय बायदिब्ला फैगौ नभेम्बर दाननि गेजेरावनो आसामाव गासै 15,000निबो बांसिन मोसाखावरिफोरखौ बागुरुम्बा मोसानानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांगासिनो दं होननानै बुंथिनाय जादों। लोगोसे बेनि हाबाफारिया दायो सोलिगासिनो दं होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखायै बुंथिनानै होबावो। NDFBफोरनि मोनसे समनि दैदेनगिरि बियार फेरेंगा आरो गबिन्द बसुमतारी मोननि सायाव गोथौ दुखु मोननायखौ फोरमायदों NDFBनि बारग' दैदेनगिरि गुथाल बिथाङा। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बारग' NDFBफोरनि 35थि मुंख्लं सानखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि ओनसोलाव फालिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गुबैयै गासै NDFBफोरानो ज' जानानै फालिदोंमोनब्लाबो नाथाय मैयानि सानाव मोनसे समनि दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी आरो बियार फेरेंगा सानैया बाहागो लानो हायाखै, जायनि थाखाय बारग' NDFBफोरा जोबोद दुखु मोननायखौ फोरमायथिना होदों। लोगोसे बिथांमोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय बायदिब्ला मुंख्लंफोरखौ बिथांमोनहा नेग्लेक्ट खालामदों। मुंख्लंफोरनि थैनि थैसाम साजोंनो थांनानै दिनै गादिनि मासिखौ मोननो हादों, नाथाय बिथांमोनहा मुंख्लं सानावनो दिनै नुजाथिनो हायैया मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा होननानै फोरमायथिना बुंदों। लोगोसे बेनि अनगायैबो BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा
गुबुन हाबाफारि थानायनि थाखाय गेवलां मेलाव नुजाथिनो हायाखैब्लाबो फुंनि हाबाफारिखौ मावनानै होलांनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम साबायखरखौ बावहरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि सायाव कास्टम बसुमतारी बिथांनि गोख्रों फिनजाथाय। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया क'क्राझारनि देबोरगाव ब्लक बिपिएफनि मावखुलियाव लाइमोन बिपिएफनि मोनसे खौरांगिरि मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे खौरां मेलनि गेजेरजों गुबैयै बिथांमोनहा आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा सोलोंथाइ बिफानाव फैनाय रांखौ गुबुन गुबुन हाबाफारि खालामनानै मिसइउज खालामनायखौ अजद होनानै बे बाथ्राखौ बुंनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा मोनसे आरटिआइ रिपर्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ थियै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोनहा बुंथिनाय बायदिब्ला सोलोंथाइ बिफाननि गासै 19,77 लाख रांखौ गुबुन गुबुन आइएसपिएल नलेज फेस्टिभेल बायदि बायदि हाबाफारि खुंनानै ओरैनो मिसइउज खालामनायखौ नुनो मोननाय जादों। जाय हाबाफारिफोरा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय आरजाथाव जायाखै होननानैबो बिथांमोनहा खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों रोखायै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। सरकारनि बानजायनायाव आसाम सरकारनि मोनसे मिशन अमृत वृक्ष रूपम मिशनखौ बिथा खालामनानै मैया उदालगुरि जिल्लायाव मोनसे वर्ल्ड रेकर्ड खालामनो थांखिजों 10 लाख बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव थोंजोङै मदद होनानै बिफां फुलि गायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारिया बिटिआर ओनसोलनि जोबोद गोग्गाथाव होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनायखौबो मिथिनो मोननाय जादों।